Gobernur Betang Malayan Kulabani. Abo Bong Hang. जों गभर्नर बाय मालायना थांखा नरगम पुलिन सिमेन साइखेलासिनो जों गभर्नर बाय अपॉइंटमेंट करे कारण जों 24 तारिखो अपॉइंटमेंट नायखा केबा गभर्नर नि और जों अपॉइंटमेंट निलिया 24 तारिखो बंनि बरक जों अपॉइंटमेंट लेखा 27 तारिखो हमका गभर्नर बाय मालाय माना हिनि सावो केबा जों मोजी अपॉइंटमेंट इथं मोजी अपॉइंटमेंट लिया जों गांगाय 24 तारिखो जों जतनो चिनि बुरि रम साखलाय पाइबायखा जों गभर्नर नि जों राजभवन अभियान पीसफुली बाबे जों अभियान खालायनाय रैली खालायनाय और कुनु देरा करो लायगला अमा हायकेना जों बुरि रकम तुबै फायका अमा हायकेना उबुंखा ओंगा फियाबा जों अरबो सेक्रेटारि बाय मालाय नांना हिनि थांमानि फियाबा जों सेक्रेटारि बाय मालाय रिलिया जोंनो गभर्नर बाय मालाय रिखा गभर्नर बाय मालायखा बेलाखेना खास रांखा बेलाखेना हामबाय मारि ओचिनि गभर्नर नबो बयस बंजा जाखा बयस कतुति तिनि बिन अपॉइंटमेंट करिफानो बसुं माय मालायखा बेलाखे हामबाय मालाय नाय बबनो साखा नंने अबनो साइमांखा नुखा नंने चिनि मेमोरेंडम न परिबनायखा परिमानि बिसिंति बबनो सावो नंने अब अलंग टाइम नि नंने डिमांड नर बुरि रखलायका अब नंने अबनो आंगोसिका पियाबा आंगोसिफानो अब मुख्यमंत्री न 3-4 दिन परे बनरिंगि नाय कक सालायमानि बिसिंति नंग अब पाथक रहजकनाय खलायजाकनाय हिनि सावो एंखाय ताबो खंगांगाय जों अर बेलायखा वानावो जों अर तो जों पॉजिटिव नंगि फैका फियाबा वाना मानि हिंगांगाय जिने अब लंग टाइम नि चिनि डिमांड लंग टाइम नि डिमांड न जों नानानि गाति दाब्रानि गाति मामानि गाति नानानि गाति फुनुकजाक मांसे अरबो जों माना हिनो माने केपले थांगो तामंगांगाय तीनटा भाषा कमिशन गठन खायजाक अब तीनटा भाषा कमिशन अबनो चिनि 99% न रोमान स्क्रिप्ट बाय सैनानि अब हायकाय साजाकफानो चिनो अब गोसावै दंगो पेंडिंग दंगो अंका आबनि बागना जों किरिवो ताबो अबनो सानानि मुसंगो जदि अब राज्यपाल तो गसिका जों साइमान थांका बेबा अरवो जदि मुख्यमंत्री एखाबा राज्य सरकार जदि चिने क बरक रोमान स्क्रिप्ट न तुई नाय जदि राजनैतिक थंगांगांकाय जों बुरि रक्ताय आजुगै तंलायलिया अनेक राजनैतिक मुखा जों राजनैतिक बाय थंजांमां चिनि रोमान स्क्रिप्ट क बरक न भाषा न तुई पर्यंत और खेला सिनेमिनि खेला थंका जों ताई आपन सह्य खायमांगला जदि आंदोलনের माध्यमे जदि संविधान पर्यंत संशोधन हंगांकाय जों आंदोलननि बिसिंतिनो क बरक रोमान स्क्रिप्ट चालू मा खलायनाय आ जागावनो थानाय जों DWF अबंखा चिनि तिप्रामथा अबंखा महाराजानि संगठन जों पीसफुली बाबे न महाराजानो नासिगिनो जों तिनि पीसफुली बाबे जों आंदोलन खाय पाइका एबा आंदोलन बो सक्सेस अंखा फियाबा जों बुबाग्रानो अबनो जानकनाय बुबाग्रानो अबनो सानाय जों पीसफुली बाबे न खायका एबं राज्यपाल बायबो मालायका राज्यपाल बो जोंनो पॉजिटिव साका फियाबा अब ताबो राज्य सरकार नि थाने जदि अब रिया हंकाय साकले रिया हंकाय घोषणा खलाय हंकाय ककबर रोमान स्क्रिप्ट न घोषणा खाय रिया हंकाय चालू खायनानि बागै आफ्रो हंकाय जों ताई कबुनि जों आंदोलन बमाहाय पदक्षेप नाहाजाक न आफ्रो राज्य सरकार कापिनाय जों तेबो आगरतला कापिरिनाय जों बोरै रक बेलाखे हामबाय